चिरां बिचनि दंसिफारायाव सासे मुस्लिम खालिल आली मुंनि नामा सासे हिन्दु सिख्लाखौ जबरदस्ति गाज्रि खामानि मावनो नागिरनायाव रायजोफोरा अजद दैखांनानै बिथांमोननि न'खराव थांनानै रायजो राजाफोरा गोख्रों राहा लानायनि जोङो नुथाय नुनो मोन्दों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, जोबोद नायनो गोनां इम्परटेन्ट भिडिअ, नोंथांमोना नायनानै ला। आरो बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनो नोंथांमोना गावनो कमेन्ट खालामनानै बुंहर। मुस्लिमफोरा जोंनि हिन्दु सिख्लाफोरखौ बोरै नोजोर होनानै मा खालामनो नागिरो, जोंनि जायगायाव लेथ्रा खालामनो नागिरो, जोंनि हिन्दु सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोर नायो। बिचनि दंसिफारायाव सासे हिन्दु हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नागिरनाय जबरदस्तियै, दा मुस्लिम सेंग्राया हिन्दु सिख्लाखौ जिनाहारि खालामनो नागिरनाय, बेनि सायाव गोख्रों एक्सन लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा गम मोनगोन बा बुजि मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। हिन्दु मानसिफोरा मुस्लिमफोरनो जों बस्ति फाननाय, हा फाननायानो बिराद गोरोन्थि। जोंनि जायगायाव थानानै बिसोरो ओरैबायदि जोंनि हिन्दु सिख्लाफोरखौ, दा बर' सिख्लाफोरखौ मिथिखायो, बर' सिख्लाफोरखौ ओरैबायदि चान्स नागिरो जोंनि हारिनि मानसिफोरखौ मुस्लिमफोरा ओरैबायदि। दा होखारनाया बिसोरखौ मोजां मोनदों आङो। जोंहा मामाया होखारगासिनोना बिसोरखौ, जोंनि जायगायावनो थानानै जोंनि जायगायावनो जिरायनानै बिसोरो जोंनि जायगायावनो थाय लाफायनानै ओरैबायदि लेथ्रा लेथ्रा खामानि मावो। माबा मोनसे गाज्रि बेसाद खिखायनायफोरा, सोबनाय माबानायफोरा बिसोरनो खिखायफैजोबबाय जोंखौ, बर' सेंग्राफोरखौबो जानांगौ बेफोरनो ना। दा बेफोरबायदिनो नोंथांमोना मोनसे निउसखौ नायनानै ला। आङो बड'लेण्ड रादाबनिफ्राय लानाय जादों। दा नोंथांमोना नायग्रोनानै ला। बेयो जाहैबाय राजबंसि खोमादै, जोंनि बर' नङा। जोंनि बर'बा बिदि खालामनो हानाय नङामोन। राजबंसिफोरा मालाय जायबा बेफोरबायदि जबरदस्ति माबा जिनाहारि खालामनो नागिरदों, बिनि न'खरखौ थांनानै गुरलाय बुजाय खालामनाय जों नुनो मोन्दों। दा फार्स्टआव नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला, अब्लासो बुजि मोनगोन। बिजनि आं माबा गामिनि बुंखाबाय, आरो A to Z नोंथांमोना नायग्रोनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायो। अननानै फोरमायहरब्लानो जाबाय दै खेबसे। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मा कमेन्ट खालामनो गोसो एसे फोरमायहरब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै, फैदो। চাওক, আজি 1 নং দংচিয়াপাৰাত আমাৰ কোচ ৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ এজন ছোৱালীক, মিয়া জনগোষ্ঠীৰ এজন ল'ৰাই ছোৱালীজনীক বলপূৰ্বকভাৱে ধৰ্ষণ কৰিবলৈ চেষ্টা কৰে। কিন্তু আমি ঘটনাত আহি গম পালোঁ যে ল'ৰাজন ছোৱালীজনীক দেউতাকক কোবাই ল'ৰাজন পলায়। তো আমি আজি ইয়াত পুলিচক সময়সীমা বান্ধি দিলোঁ যে তেওঁলোকে 24 ঘণ্টাৰ ভিতৰত তেওঁলোকে ল'ৰাজনক গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে। যদিও নকৰে তেন্তে আমি আক্ৰাচুৱে নিজাববীয়াকৈ কিছুমান পদক্ষেপ ল'ম। ইয়াতে বহুদিন ধৰি কিছুমান ঘটনা ঘটি আছে। ইয়াতে হিন্দুৰ মন্দিৰত গো মাংস পেলোৱা, লগতে হিন্দু ছোৱালীৰ ওপৰত কুনজৰ বা হিন্দু ছোৱালীৰ যি ধৰ্ষণৰ প্ৰচেষ্টা, সেইবিলাক ইয়াতে চলি আছে। ইয়াৰ উপৰিও ইয়াতে এই দংচিয়াপাৰা গাঁৱত চাইবাৰ ক্ৰাইম বহুত দিন ধৰি হৈ আছে। তো সেই ক্ষেত্ৰতে আইনী ব্যৱস্থা ল'ব লাগে চাইবাৰ ক্ৰাইমৰ ক্ষেত্ৰত। লগতে ইয়াত ড্ৰাগছৰ আড্ডা হৈ থাকে। ইয়াৰ উপৰি ইয়াত অবৈধ কিছুমান মিয়া জনগোষ্ঠী আহি নদীৰ দুয়োপাৰে বসতি লোৱা আমি দেখা পাইছোঁ। আৰু যি এই মিয়াখিনিয়ে আমাৰ ইয়াৰ হিন্দু মানুহখিনিক নষ্ট কৰা ধান্দাৰে তেওঁলোকে আগবাঢ়ি আহিছে। গতিকে মই চৰকাৰক অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যে भिडिअआ बेखिनिसैमोन। लं भिडिअखौ होजोबनाय जायासै, मानो होनबा बड'लेण्ड रादाबनिफ्राय लानाय जादों। ओमफ्राय लोगोफोर, दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा बुंनो थाङोब्ला बेनोसै, मानो होनबा मुस्लिमफोरा खामानि मावनो हायै जेबो गैया। जा मावगोन बिसोरो मावखागोन। ओरैबायदि सोरखौबा मार्डार खालामनो होनबाबो हागोन, सोरनिबा सिखाव खावनो होनबाबो हागोन। नुगोना नङा नोंसोरो? जोंनि डाकेट जानाय, सिखाव जानाय, माबा मोनसे खामानि मावनायाव एगेन्स्ट थानाय बैफोरबायदि मानसियासो। दा मुस्लिमफोरा मानो होखारजादो? जोंनि जायगायाव फैनानै बिसोरो सोरखौबा जिनाहारि खालामनो नागिरनाय, सोरखौबा बुथारनाय, सोरखौबा किडनेप खालामनाय, बैफोरखौ जों नुनो मोनगासिनो। 1 नाम्बार लेथ्रा दोङोबा मुस्लिमफोरानो दोङो, नङा होनबा नोंथांमोन? ओरैबायदि मानसिफोरा होखारनानै, दा सोरखौबा होखार जाजानायफोरा जि ओरैबायदि एगेन्स्ट जाना दोङो जोंदो, माने हिन्दुफोरदो, माने माखौबो नायनो हाया आरोना। जोंनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो माने ओरैबायदि एगेन्स्ट जाना दोङो। जोङो मबाफोर
बेरायनो थांबा गिदिंनो थांब्ला मुस्लिमनि खाथियाव थांबा इलेक्सननि माबानि पलिटिक्सनि बागै माबा मोनसे रायलायनाय खोनायोब्ला खालि बेखौ बुङो जोंनि मानसि होखारनानै बिसोरा मा गोजोननाय थानाय मा माबानाय बेफोरबायदि जोङो गोबां मानसिखौ खोनायो आरोना मुस्लिमफोरखौ बिसोरनि खुगानिफ्राय बिसोर जे लेथ्रा खामानि सोर थानो होआखैमोन बिसोरखौ लेथ्रा खामानि मावगासिनो सोरखौबा बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावगासिनो किडनेप खालामगासिनो बेफोरबायदि लेथ्रा खामानिखौथ' जोङो हिन्दुफोराबो नायना थानो हायाना नङा होनब्ला दा बिसोरो जोंनि हिन्दुनि जायगायावनो थानानै जोंनि हिन्दुनि मानसि बर' सिख्लाफोरखौ बा सोरबा हिन्दु सिख्लाफोरखौ बेफोरबायदि खामानि मावबाय थायोबा सोर नायना थानो हागोन रावबोथ' नायना थानो हाया बेखौ होसो रायजोफोरा बिसोरनि न'खरखौ सिलिंखार खालामनांगौ दा जेरै नोंथांमोना नुदों नङा होनब्ला बैफोरबायदिनो खालामनो हानांगौ दा नैबे राजबंशिसो बर' नङा जोंनि बर'फोरा बेफोरबायदि हाया मानो गुबुनफोरबायदि जोंनियाबो जानो सोलोंनांगोन जे जोंनि बर' सिख्लाखौ लामा दथा एदावलाङोब्ला लामा दथा माबा मोनसे खालामलाङोब्ला जोंनि बर'नि समाजनि रायजोफ्राबो बैफोरनि न'आव बैफोरबायदि लंपटनि न'आव बैफोरबायदि होसोलांनो हानाय जानांगोन हिम्मत थानांगोन होमबासो जोंनि बर' सिख्लाफोराबो मोजां डेभेलप हिसाबै गिनाय थानाय नङा सोरबा स्कुल कलेजाव थाङोब्ला सिगांनिफ्रायनो बुंदोंमोन सिगांनिफ्रायनो नुबोदोंमोन जोंनि बर' सिख्लाफोरा स्कुल कलेजाव थांबा मुस्लिम सेंग्राफोरा एदावोनो सोरखौबा माबा माबि चान्स नायनो गोबां खोनाबाय क'क्राझार बङाइगाव मबा बिजनि बेफोरथिं जों खोनाबाय उन्दै 13-14 इयार्सनि गथ'फोरखौ माने लांखारनोनो सोरबा जिनाहारि खालामनाय खोनादों जों गोबां खोनाबाय आं इउटुबाव निउसाव आं गोबां नुबाय 13-14 इयार्सनि सोरबा मबा क'क्राझार मबा बङाइगाव गसाइगावनि सिख्लाफोरखौ माने ओरैबायदि मुस्लिम सेंग्राफोरा अयथासार खालामद्रायदो बैफोरखौ जोंनि बर' समाजा जेबो खालामनो हायाखै जेलाव हरदों 2-3 दालि ओंख्रि जानानै बिसोर ब्लड फैफिनदों नङा होनब्ला बैफोरबायदिया सोलिनाय नङा जेरैबायदि गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ माबा मोनसे लाजिथाव मुगैथाव खामानि मावदों जोंनि बर' समाजनि माबाफोराबो बैफोरबायदि मानसिखौ जोङो एगेन्स्ट लाफिननो हानांगोन अब्लासो बिसोरबो सानगोन बिसोरनि समाजनि हारिफोरखौ जोङो एदावनो हानाय नङा ओरैबायदि डेन्जार होननानै बेफोरबायदि मोनसे साननाय फैदों बिसोरनाव दा जोंनि बर' समाजा जेबो खालामनो हाया ना फंसे बुनो हायो ना फंसे सोबानो हायो जेबो हाखाया पुलिसखौ लिंहरबाय पुलिसा जेलाव लाना थांबाय दालि ओंख्रि जाहैबाय थाबाय जयै ओमफ्राय साननैसो थानानै ब्लड ओंखारबोबाय जेलनिफ्राय मा खालामबावनो हायाखै जोंनि बर'फोराथ' जेबो खालामनो हायाखै बेथ' दाय सुखुनाय जायाना दाया ओरैबायदि जानांगोन जोंनि बर' सिख्लाफोरखौ बरबाद खालामदोंबा जोंबो बिसोरनि लाइफखौ बरबाद खालामनो हानांगोन बैफोरबायदि मोनसे खालामनो हानांगोन अब्लासो आरोना खौसे जानांगोन खौसे नङाबा हारसिं आलादा रावबो बोलो मोना खौसे जाब्लासो मानसिया बोलो मोनो बेनिखायनो बे खामानिखौ जों थाबैनो मावजानो लुगैदों आरोना नङा होनबा रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनिखायनो आङो माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा खालामना होब्लानो जाबाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय